आगे डॉक्टर फोन मंगाता हूं लगा तो कम छाव कम याता बिथि रि हरो मा सने बो डॉक्टर फोन बा हिरन डॉक्टर तो तब सब बिना तो थांलाय हामबाय जों दिनै 10 मजलिसपुर एसेम्बली कन्स्टिट्युएन्सिनि जे बिसि चारगरिया आजा कासे क्लाइजा कासे पारा दङ जयग सदर पारा होनै जों खबर मांखा आरो खरजा बुखुबजों जाग्रा बेलारानि देबरमा होनै बो एक दिमास रमै टेबनि सरि हामियां मनियागुलो बो 20 तान कुतुल मायां दङ तिनि माया अब जों तिनि तरफ থেকে जों जेसुवा फाइया आबनि याव जों तो बरि कालां खाजे तिनि दिसि हापां तरफ থেকে बो जों बम तांगा सुबाय मान जों फुल साइ तंनाय तिनि नासिक मुं काइसानो लुकुना मा हामजांनाय जों लुकुना हामजां बिसिं तैनो तिन जे नासिक तिग्रा मथानि तिन लुकुना जों तांगो साबै तन्नाय साबनि बर तां प्रब्लेम जों तां सल्व खैनाय जों आदिगन तिन एकटा तिन नासिक मुं आबुनो आबागै तिन जे डेभलपमेन्टआव सामुंनि न कारिबो तिन सामाजिक सामुं कारण तिन बुबाग्रा बार आकंलन साव नेता आंगै अब नेतानि जागाव तेवा पुला तिप्रासा आंगै तिप्रासन हामग्रानि सावमा खालायनाय हाइकेसा सिनि तिन दफाते बसङा उगनाय आबागै जों अर सिमिया तिन तेरमथा बेबाक थाइ बेबाक जागाव जेकुन जा प्रब्लेम मुं दं जों बुजे सिगां जों आगुइ थांगो जों अर सिमिया कबमा जों जोबो सङाबो जदि आमति तिन खबर सबके जों आरो थांगै जों सुबानाय